जोबोद दुखुनि बाथ्रा। बे रादाबखौ जों रादाब बिजोङाव इलेक्ट्रनिक मिडियायाव नुनानै जों जोबोद दुखु मोनदों, जों जोबोद दिखार नांदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा मोखांखौ जाय मा होननानै बुंनांगौ बेखौ, जाय दुष्कृतिखारिया, जाय उदखारिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोखां महरखौ बिदि सिफायदों, बेबायदि गाज्रि खालामदों, बिथांखौ मा रावजों सोंखारिनो जों बे रावखौ नागिरनानै मोनाखै। आरो मानि थाखाय बेबायदि खालामदों, सोर खालामदों, जों बेखौ बिटिआर ट्राइबेल संघआ, All Assam BTR Coordination Committee Tribal संघआ बे बड'फानि मोखां महर सिफायग्रा, मोखां सिफायग्रा बे दुष्कृतिखारिखौ, बे उदखारिखौ पुलिस प्रसासन आरो सिभिल एडमिनिस्ट्रेसन गासैबो ज' जानानै थाबैनो हमनानै गोख्रों साजा होनांगौ। ओरैबायदि साजा होनांगौ जाहाथे माब्लाबाबो जोंनि गेदेमा सुबुंफोरनि सायाव बेबायदि लाजिनांथाव, हानि दुखुनांथाव खामानिखौ जाहाथे मावनो हाया, बेबायदि साजा होनांगौ। मानि थाखाय बिदि मावदों जों बेखौ मिथियाखै आरो सोरनि थुनजिलायनायाव बबे घन्टानिफ्राय बिदि मावदों। जों खावलायो जाहाथे जोंनि गेदेमा जाय जोंनि हा हु सोरजिलांदों, जोंनि जाथिखौ जाय गठन खालामलांदों, बिथांमोननि मान सनमानाव जाहाथे बेबायदि दुखुगोनां खामानि मावनानै जोंनि हारियाव जाहाथे आघात होआ, बेखौ जों खावलायो आरो दुष्कृतिखारिखौ थाबैनो हमनानै गोख्रों साजा होनांगौ, बेखौ जों दाबि दिखाङो। बेजों लोगोसे मोनसे बाथ्रा जोङो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनिसिम जोंनि खावलायनाय, बिटिआर क'अर्डिनेसन कमिटि ट्राइबेल संघनि खावलायनाय, बिथांनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा, गोदानै जानो थांनाय सरकारा जेन जोंनि बे सिक्स शेड्युलनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बर' एबा ट्राइबेलफोरनि जेनाखि सांबिधानिक अधिकार, बे जाहाथे मोनसेबो खहा जाया, खथि जानाय जोंनि हानि जानाय खामानिखौ जाहाथे बे सरकारा मावा। जोंनि जेनाखि बिटिआरनि ट्राइबेलनि सिक्स शेड्युलनि हा हु, ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि जेनाखि मोनथाय हा हु, बेखौ जाहाथे बेफोर खहा जानाय बायदि बे सरकारा जाहाथे मावा, बिनि थाखाय हाग्रामा महिलारि मानाव गेदेरनिसिम जों खर' गंग्लायो खावलायो बिटिआर क'अर्डिनेसन कमिटि ट्राइबेल संघनिफ्राय। जों मिजिंथिदों बिथाङा सासे सा सानजा भारताव राफोद राजखान्थिगिरि हिसाबै मिथिजानाय आरो सासे राजखान्थिबिद हिसाबै बिथाङा जोंनि ट्राइबेल एबा बर' माहारिनि सांबिधानिक अधिकार, जोंनि मोनथाया खहा जानाय बायदि खामानिखौ बिथाङा मावनाय नङा होननानै जोंहा फोथायनाय दं, जों मिजिंथिदों। बेनि थाखायनो बिथाङा जोंनि जायफोरनाखि जोंहा ट्राइबेल एबा बर'फ्रा गोबां हा हु दङब्लाबो, गोबां बर' एबा ट्राइबेल मानसिफ्रानो हा हुआनो दङ, नाथाय रावहाबो पेपार गैया एबा हा हुनि डकुमेन्ट गैया। बेफोरखौ गुबुन जाथिनि बाथ्राखौ जों बुङा, बर' एबा ट्राइबेलफोरनि हा हुनि मोनथाय आरो जेनाखि हा हुनि खागज पत्रनि बेबस्थाखौ जाहाथे बिथाङा थाबैनो खालामना होयो सरकार दानायनि उनाव, बेखौबो जों खावलायो। बेखिनि बाथ्राखौ बुंनानै फिन हाग्रामा महिलारि मानाव गेदेर बिथाङा बाख्नायथावै देरहासार जानानै गावनि दोलोनिफ्रायनो सरकार दानो थांनायखौ जों दुंब्रुद गोसोजों बिटिआर क'अर्डिनेसन ट्राइबेल संघनिफ्राय जों बरायनाय जायो। गोजोन्थों। जे चेनेल दङ हटेल चेनेल, नोंथांमोननिसिम साबायखर आरो रायजो राजाफोरनिबो खुलुमनाय जासिहरबाय। जोंनि अल आसाम माने बिटिआर क'अर्डिनेसन कमिटि ट्राइबेल संघनि फारसेनिफ्राय बिटिआरनि बिटिसिनि गासैबो रायजो राजा बयनिसिमबो खुलुमहरबाय। गिबियावनो दिनै जोङो बिटिआर क'अर्डिनेसन कमिटि ट्राइबेल संघनिफ्राय बे खौरांगिरि मेलखौ खालामनाय जादों आरो खौरांगिरि मेल खालामनायनि जाहोना बेनो, थांनाय 22 सेप्तेम्बराव जे बिटिसिनि जेनेरेल इलेकसन बियो जानानै थांबाय, बिसायख'थिया जोबोद गोजोन सान्थिपुर्न भाबै जानानै थांदों। बिनि थाखायनो बिटिसिनि साफ्रोमबो बर'लेण्डनि रायजो राजा, दल संगठन आरो राजखान्थि हान्जा साफ्रोमनिसिमबो गोजोन हामलायनाय आरो साबायखरखौ जों बिटिआर क'अर्डिनेसन कमिटि ट्राइबेल संघनिफ्राय जों बावनाय जाबाय। लोगोसे जोंनि ट्राइबेल संघनि बेवहाय बे थांनाय इलेकसनाव जोंनि गुबै थांखिया दंमोन जे जोंनि जेनाखि रिजनेल पार्टि दङ, बिसेसकरि मोननै बिपिएफ आरो इउपिपिएल, बे मोननै हान्जाया बिटिसिआव जोनोम जानाय बर' एबा ट्राइबेलफोरनि थैजों जोनोम जानाय गांनाय उखैनायजों सोमोन्दो गोनां बे मोननै हान्जाया। जाहाथे ज' जानानै बिटिसि सरकारखौ दानो हायो, बेनि थाखाय मोनसे नाजानाय दंमोन जोंनि माहारियारि दल संगठनफ्रा। दा नाथाय बियो इलेकसननि सिगां जोंनि बे मोननै आन्सलिक दलखौ ज' खालामनायनि नाजानाया जाफुङाखैब्लाबो बिटिसि इलेकसनाव बिपिएफ हान्जानिफ्राय जेनोखि हारसिङैनो सिंगेल लार्जेस्ट एबसलुट मेजरिटि लानानै जे बाख्नायथाव देरहासात जानानै सरकार जानो थांगासिनो दं, जाय बिथाङानाखि सा सानजा भारतआव सासे राफोद राजखान्थिगिरि, राजखान्थि दैदेनगिरि हिसाबै मिथिजानाय मानावगेदेद मुस्रि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ हान्जाया नैथि एबसलुट मेजरिटि लानानै बिथाङा देरहासात जादों आरो सरकार जानो थांगासिनो दं। बिथांखौ एबा बिपिएफ हान्जाखौ बेबायदि देरहासात जानायनि थाखाय जों बिटिआर क'अर्डिनेसन कमिटि ट्राइबेल संघनिफ्राय दुंब्रुद गोसोजों जों बरायो। मानावगेदेद हाग्रामा महिलारि बिथांखौ जों बरायो आरो दानो थांबाय थानाय सरकारनिसिमबो जों गाहाम हामलायथि बावहरनाय जादों। जों जायखौ लुबैदोंमोन, जोंनि ट्राइबेल एबा बर'फोरनि गेजेराव जोनोम मोननाय मोननै राजखान्थि हान्जाया ज' जानानै सरकार दानांगौ, बाहाय खुनु नेसनेल पार्टिया जायगा मोननो नाङा। नेसनेल पार्टि बिजेपियानो जा कंग्रेसआनो जा बिटिसि सरकारनि अंसिदार जानो मोना, जानो नाङा, बेखौ हास्थायदोंमोन। बेखौ नाथाय मानावगेदेद हाग्रामा महिलारि बिथाङा हारसिङैनो दैदेननानै रायजो राजा एबा बर' माहारियारि आफादफोरनि बे साननायखौ बिथाङा जाफुंहोदों। हारसिङैनो आबुं नांगौनि बारा बिजाथि देरहाहोनानै सरकार जानो थांगासिनो दं। बेनिखायनो जों रोजा रोजा गोरबोनि साबायखर बिटिआर ट्राइबेल संघनिफ्राय, बिटिआर क'अर्डिनेसन कमिटि ट्राइबेल संघनिफ्राय जों बरायो, बिथांखौ जों बाख्नायो। নমস্কাৰ, আজি আমি বিটিআৰ কোঅৰ্ডিনেশ্যন ট্ৰাইবেল সংঘৰ চিৰাং জিলা ট্ৰাইবেল সংঘৰ কাৰ্যালয়ত আমি গোটেই 10খন জিলাৰ সমিতিক লৈ এখন বৈঠক কৰিছোঁ আৰু এই বৈঠকত আজি সিদ্ধান্ত হয় যে আগন্তুক বছৰত বা ইলেকশ্যনৰ পিছতে যি চৰকাৰ এখন আহিছে, সেই সম্পৰ্কে আমি আলোচনা কৰিলোঁ আৰু সেই চৰকাৰক আদৰণি জনোৱা সম্পৰ্কে বিতংভাৱে আলোচনা কৰা হয়। এতিয়া যোৱা 22 তাৰিখে ইলেকশ্যন হৈ গ'ল আৰু 26 তাৰিখে ইলেকশ্যন ৰিজাল্ট আহিল। আমি বিটিআৰ কোঅৰ্ডিনেশ্যন ট্ৰাইবেল সংঘই ইলেকশ্যনৰ সময়ত কিছু কথা নিৰীক্ষণ কৰিছিলোঁ। বিটিআৰ অঞ্চলত জনজাতিসকল যাতে সুৰক্ষিত হয়, এই কথাটো আমি বিশেষভাৱে নজৰ দিছিলোঁ। আমি দেখিছিলোঁ যে অসম চৰকাৰৰ কিছুমান নেতাসকলে বিটিআৰটো মানে সোমাই বিটিআৰখন ধ্বংস কৰাৰ কাৰণে যি মন্তব্য আগবঢ়াইছিল, আমি তেখেতসকলক তেতিয়াই প্ৰতিবাদ কৰিছিলোঁ আৰু সেই হিচাপে আমি আশা কৰিছিলোঁ যে বিটিচিত কমেও আমাৰ যি দুটা দল আছে, এই দুটা দলে মানে শাসন চলাব লাগে, এই কথাটো আমি আশা কৰিছিলোঁ। আৰু সেই হিচাপে আমি আশা কৰা মতে এটা দলে, বিশেষকৈ বিপিএফ দলে 28খন সমষ্টি দখল কৰি মানে এবচলিউট মেজৰিটি কৰিছে আৰু তাৰ বাবে আমি সঁচাকৈ সুখী যে বিটিচি অঞ্চলত মানে আমাৰ ৰিজনেল পাৰ্টীয়ে শাসন কৰিব, সেইটো আমাক সঁচাকৈ আনন্দিত কৰিছে। আজি আমি বিপিএফ মানে দলৰ মাননীয় সভাপতি হাগ্ৰামা মহিলাৰী দেৱক আমি বিটিআৰ কোঅৰ্ডিনেশ্যন কমিটিৰ ফালৰ পৰা প্ৰথমতে খুব মানে আন্তৰিকতাৰে আদৰণি জনাইছোঁ আৰু আশা ৰাখিছোঁ আমি তেখেতে চৰকাৰখন ভালদৰে চলাব আৰু আমাৰ বিটিচি সুৰক্ষা কৰাৰ কাৰণে বিশেষ ব্যৱস্থা ল'ব। আমি জানো বিটিচি গঠনত হাজাৰ হাজাৰ মানুহ আমাৰ মৃত্যুবৰণ কৰিব লগা হৈছিল, শ্বহীদ হ'ব লগা হৈছিল। গতিকে আমি তেজৰ বিনিময়ত এই বিটিচিখন পাইছোঁ। গতিকে হাগ্ৰামা মহিলাৰী দেৱেও বহুতো যুঁজ কৰি সেই চুক্তিখন কৰিছে। গতিকে আশা ৰাখিছোঁ আমি তেখেতৰ জৰিয়তে এই মানে বছৰত মানে নতুন উদ্যমেৰে মানে তেখেতে চৰকাৰখন চলাব। আৰু জনজাতিসকলক সুৰক্ষা দিব। এতিয়া জনজাতিসকলৰ বিশেষকৈ মানে ভূমিৰ সমস্যা। আজিলৈকে বিটিআৰ অঞ্চলত ইয়াৰ যিখিনি জনজাতি আছে, জনজাতিসকলে মাটিৰ পট্টা পোৱা নাই আৰু অবৈধ এই লোকসকলে বিদেশীৰ পৰা আৰম্ভ কৰি বহিৰাগত ব্ৰিটিছ অঞ্চলত বসবাস কৰি আছে। গতিকে তাৰ পৰা কি হৈছে, আমাৰ যিবিলাক ভূমি বেদখলি হৈছে, গতিকে সেইটো তেখেতে আগন্তুক দিনবিলাকত মানে ভালদৰে চাব আৰু জনজাতিসকলৰ যি প্ৰাপ্য অধিকাৰ সেইটো সুৰক্ষিত কৰিব বুলি আমি আশা ৰাখিছোঁ। তাৰ বাবে আমি তেখেতক আদৰণি জনাই আমি খুব দীঘলীয়াকৈ নকৰি তেখেতক মানে আগন্তুক দিনত জনজাতিৰ সুৰক্ষাৰ বাবে চৰকাৰ চলাব, সেইখিনি আশা ৰাখি সমাপ্ত কৰিছোঁ।